खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय दंफैयो पाटगावआवहाय ना फिल्डआवहाय दंफैयो ओमफ्राय दिनैहाय ना XNDB-नि मार्टियास फेमिलिफोर सावरायदों मा सावरायदों जों बिनि बारैनो माखासे जाय नखरा मुंख्लं जानाय बे नखरनि बिगोमाफोरजों आं सोंनानैबो लागोन माखासे खोथाफोरखौ बिसिनियाथ' जागोन बे जायफ्रा मार्टियास फेमिलि ना बिथांमोना दिनैसिमबो कयेकटा जिनिसखौ मोनाखै आरो बिथांमोननो जोंनि जाय खुंथायाव थानाय बिसोरो होजोबनोबो हायाखै माबायदि जादों खोनानो मोनफिनदों मैया सासे मार्टियास फेमिलिनि आंनाव फन हरदोंमोन बिथाङा बुंदों ओरैबायदि जाय NDB-मोन बै समावहाय हाथियार हमनानै दावहा होबोनाय बर' हारिनि थाखाय खिन्थु बे मानसिया दिनैहाय न'आव मोनसे बेरामजों भुगिनानै रुंसारि जादों दा बिसोरबायदिनो होआनो होननाय खोनानो मोनदों आरोखि थ' बिसिबां सैथो बिसिबां मार बेखौ आं बुंनो रोङा जाय मार्टियास फेमिलि बिथाङा मैया आंनो दुखु नांथाव बाथ्रा बुंहरनो फोरमायहरनाय जादों थ' जों बिदिब्ला बिथांमोननिफ्राय माखासे जों मार्टियास फेमिलि बर' बिमा ना सानसे समाव बर' हारिनि थाखाय बिसोरबो गोबां हाथियार हमनानै हाग्रायाव थाबोबाय दुखु खस्थ' लाबोबाय दिनै बै मोननांगौ मोन्थाइफोरखौबो जुदि मोनाब्ला बेसेबां दुखु नांथावना नङा होमबा थ' बिदिब्ला जों बिथांमोनजोंनो दान्दिसे सावरायनानै लानि नोंनि फंबाया मा समाव मार्टियास जायामोन आंनि ब्रादारा 2008आवनो मार्टियास जादों 2008आवहाय मा नाम होनोमोन बिग्राय बसुमतारी होनोमोन आरो बिग्राय बसुमतारी 14 बेट्सनि औ ओमफ्राय बिनि पस्टमर्टम लेखाखौ मोनदों ना मोना पस्टमर्टम लेखाया मोनदों आंनाव गासिबो दंजोबो पुलिस रिपर्ट दं पस्टमर्टम रिपर्ट दं ओमफ्राय दा जे 5 लाख जे अनसुंथाइ होदों बेखौ मोनदों ना मोनाखै बेखौथ' मोनाखै दासिमबो मोना दासिमबो लिस्टआव गोलैफैयाखै आरो जेनेबा लिस्टआव गोग्लैयाखै ओमफ्राय दा नैबे प्रमद बर'खौ लोगो लाहैदों लाहैयाखै सार आं बिदि थांनाय जायाखै ओरैनो आन्सलिक हिसाबै थांनाय जादों ओमफ्राय आं आन्सलिकआवनो पर्टफलिय लाफानानै दङ मार्टियास न'खरनि हिसाबै आं जेनेरेल सेक्रेटारि आरो आन्सलिक मा अबस्था सोलिना दङ दा बर्थमान फेमिलि जायफोर मोनाखै मार्टियास मुंख्लं मोनाखै दाथ' गोबां दुखु बिमा बिफाफ्रा माने मोननो आसायैनो माने दासिमबो दुखुआव थायो बोरै दाबो मोना माथो थाङो आंखौ होनो बोरै माथो मिटिङाव थाङो मायो माथो जेबो खबर गैया दासिमबो जोंना लिस्टआनो माथो ओंखारा होननानै सोङो आरो आंनि बिमाया दा आथिं बायनानै दं आंनि बिमाया औ मास मोनब्रैनि गेजेरसिमाव गोग्लैनानै दं गोबां दुखु खस्थ'यै मालायनाव हावलद लानानै ट्रिटमेन्ट लानांगासिनो आरो आं बिफायाबो बोरायबाय जोंहा साथाममोन बिदा फंबाय बे देरसिन ब्रादारमोन आंनि गेजेरा दा आलदा जानानै बेबो गोबां खस्थ'नि गेजेरजों सोलियो बेखौ सानो मोनबाय बायबालाय एसे थेखा सुंगौमोन न'खरफ्राव बिदि होननानै दासिम माने मोनफ्रोम मिटिङाव ओंखारो माबा जागोन नामा नंनानै फैयो आरो दा नों मार्टियास न'खर फेमिलि हिसाबै XNDB-नि दैदेनगिरिफोर मालाबा सोरबाफोर बेरायहैदों आगोलावथ' जोंना बे लकेलनि जों जाखिनि मानसिफोरखौ सिनायो बिसोरजों जों जगाजग लाबाय थायो बिसोर माने आं बिसोरखौ बिदा हिसाबैनो लिङो आरो बिनायसामोन बा सिनादामोन बिसोरजों जगाजग लालायो आरो बिसोर होनो मोनजोबगोन लासै मोनजोबगोन होनो आरो नोंसोरनि दा जे नोंसोरनि दा मोनसे कमिटि दाना दोननाय बिसोरो दिनै इउनाइटेड फराम अफ XNDB-खौ मालाबा जयैनो लोगो लाफेरदोंमोन नामा दासिम बेबायदि मोजाङै कनफ्राम खोथा जालायाखै आरो थांनानै रायलायलायो बुङो जों मावनानै होजोबगोन होननानै मोनजोबगोन बयबो होननानै मा सनाव गिबि फिसाला गिबि मा सनाव एक्सपायार जायामोन माने थैनाया 2010 अल क्लियारावहाय भुटानाव आर्मि माबा मा होनोमोन अपारेसन खालामनायावहाय थैदों पस्टमर्टम लेखाखौ मोनदों ना मोना पस्टमर्टम लेखा मोननो माने गोथैयाखौनो मोनबोआखिसै बाबु गोथैखौथ' हजोंनो थैबायबो होननाय मिथिबाय मानसिफोरा खायसे होनबाय सासे लोगो दंमोन बियो आं हारसिङै फैनांबाय नोंसालायाबा बोरै जाखो थाबोबाय होननानै बुंबायना ओमफ्राय बे समावहायनो गोसोखांना गाबै आं जेबो बुंनो रोङाखै आरो ओमफ्राय गोथैखौ लायनोबो बोरै लायनो न'निफ्रायनो ओंखारब्लानो गुलि एफाबां आर्मिफोर थानाय गासिबो आर्मिनि थाखायनो ओंखारनो हाया मानो हायाना जों
आरो ओंखारनो बोरैहाय ओंखारलांब्लानो नोंसोर सोरखौ नागिरदोंबा जोंनि मानसि फिसालाखौ नागिरदों एनडिपि होनब्लानो नोंसोर एनडिपि होननानै गावब्ला बेनिखायनो रावबो ओंखारनो हायाखै ओंखारनो हायियाव गोथैखौबो मोनबोआखै पस्टमर्टेमबो गैया आरो दा बेनो